मोखाङा माबायदि नुयो नै सिब्र सिब्र नुजोबदों नै आइफन फिसाखाय आइफन फिसाना जोंना मबाइला रंजालि बैसागुनि भिडिअ बानायनो नागिरदों लोगोफोर नै जोंना बांगाला माबायदि देलायदों बांगालनि फुल लुक बियो सारुवालाय मानो मानो थांगासिनो मन्दिराव जोंहा Hey guys, जों सफैबाय मन्दिराव नैबे जाहैबाय स्टेज बैथिं मानसिफोर दङ आरो ओंखाम ओंख्रि संगासिनो नैबेयाव जाहैबाय फैफ्ला थिखांबायनो बेयाव जाहैबाय बायदिसिना फानदों केलेन्डार गानग्रा जोमग्रा ड्रेस नैबे जाहैबाय जोंनि आबागिरिनि चेनेल आरो नोंथांमोनहा नायनो हागोन बे जाहैबाय मोनसे पस्टार होनाय दङ साबसक्राइब खालामना होदो Hanse, asal zikisah. Susah. Nukut tuh terlalu nusnya. गामियाव फैलायबाय लांदां बैसागु नायनो बिरबाय बिमामोननि मोसानाया फार्स्ट टाइम खुंनाय नालाय दाबो फैयाखै फन हरनो हाला
Nè giờ định xin ba về nào đồ. Ba về.